नै बर' हारिनि मोजां जायो माथो। जोहोलावजो। मा जाबावगोनसै बेलाय? दावसिरिनो रुंसारि बर' फिसाजो। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान आपडेट बा गोदान भिडिअ लानानै फैदों। आरो बे गोदान भिडिअआनो जाहैबाय सासे आबैया जोंनि बर' हारिनि मिलौदो देंखो रोजाबनानै दिनै जोंनि ससियेल मिडियाआव बा जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै मुंदांखा जानो हादों। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे आङो स्क्रिनाव होबाय बे आबैनि बर' हारिनि दोंसे मेथाइ खननायखौ। स' नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय। नै बर' हारिनि मोजां जायो माथो। जोहोलावजो। मा जाबावगोनसै बेलाय? दावसिरिनो रुंसारि बर' फिसाजो। नै बर' हारिनि जोहोलावजो दाबावसिबिनो रुंसारि बर' फिसाखो। दुखु थालांबाय, हांमा थालांबाय, अनसुलि बिमाखौ नागारलांनाया। गावनि रायजोखौ नागारलांनाया। नै बर' हारिनि जोहोलावजो दाबावसिबिनो रुंसारि बर' फिसाखो। फैसि फैसि मोनो मोनाबिलिया, आलां फालां थायो रजिया लांगोनाया। सोरबा अनजालिनि खाफालनि सिन्दुराबो गोमोरलांबाय। सनानि न'खर बिनि थेर बेथेर जालांजोब्बाय। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो मोनथिखाबाय आरो नुखाबाय बे आबैनि दोंसे मेथाइ खननाय। बे आबैया जोंनि बर' हारिनि थाखाय बा बड'फानि मेथाइखौ दोंसे गावनि गोसो सिंनिफ्राय सुजुनानै दिनै दोंसे मेथाइ खननाया जोंनि ससियेल मिडियाआव बा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोसारदों। थारैनो आबैया जोबोरैनो रोंगौ मेथाइ खननो। आरो बिथांखौ सोरबाफोर जेरैबायदि रानु मन्दलखौ दैथायहरदोंमोन गोजौ थाखोआव, थिग बेबायदिनो जोंनि नैबे बर' हारिनि आबैखौबो सोरबाफोर खाबु होयोब्ला खननो, स' निस्सय आबैया निस्सय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां मिलौदो देंखो खननो हागोनखौ आं नुहरदों। स' नोंथांमोना मा सानो बिनि बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनै बड'फानि मिउजिक खनदों जोंहा आबैया। स' नोंथांमोना गासैखौबो मिथिखाबाय आरो नुखाबाय। अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।